दा जोङो बांलादेश बर्डाराव बेरायफैदों। बे जायगायावहाय फैबाय जोङो। ओरै बांलादेश थांसै। बांलादेश बर्डारावहाय फैनानै गोसोआव मोजां मोनबाय। खुनु दिन लाइफआव बिदि नुफेराखैमोन आरोखि। दिनै बेरायफैनानै फार्स्ट टाइम नुनाय जाबाय आरोखि। नुबाय। हरै थांहोआ जोंखौहाय दा बिनिफ्राय गिदिर बेयावनो इन्डिया औ इन्डिया ओमफ्राय ओरै लांदों दा जोङो दा बेनिफ्राय बारहा नालाय दा जों गिदिंफिनसै आरोखि जासिगोन। फैबाय बर गेट बे जाहैबाय जोंनि इन्डियान गेट। बर्डारनिफ्राय गिदिंनानै दा जों बे बर्डारनिफ्राय गिदिंनानै माबा थांसिगोन जोङो दाउथु पार्कआव बेहाय बेरायनो थाङो। बांलादेश बियो बांलादेश बैयो नै बांलादेशनि जायगा नुहैबाय जोङो खाथियावहायनो। बांलादेश बर्डार माबाफैबाय जोङो नै खाथियावहाय बेखौ थायो नुखाबाय दा गासिबो नै दै माबायाव थाजोबसै नै जायगायानो दै गोजा बिसिनि जायगाया।